बावखुंग्रि फेस्टिभेलावहाय थांनो ओमफ्राय एबारसो आङो फार्स्ट टाइम थांनो नागिरदों आरो ना फार्स्ट टाइम आगान हैजेननो नागिरदों आङो बिनि सिगां आं मालाबाबो थांफेराखै ओमफ्राय बेखौनो होनो आंनि लोगोफ्राखि क'क्राझारनि मानसियानो अबे जायगायाव थाया होननानै दा फाइनालि आं लोगोफोरखौ बुंनो नागिरदों आरोना फाइनालि आङो देग्लायनि बे 2024नि 11थि बावखुंग्रि खुंथायाव फेस्टिभेल खुंथायाव आङो आगान हैजेननो नागिरबाय आरोना लोगोफोर लोगोफोर भिडिअ स्टार्ट खालामनायनि सिगां आं बेखौनो बुंनो नागिरो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गोजोन रंजालि बैसागुखौ जासिहरग्रोनाय थाबाय आरोना पुरा एक्साइटेड आङो सिङाव थांनो थाखाय माने नुफेराखैना एबारसो फार्स्ट टाइम थांगोन नालाय फुल एक्साइटेड आरोना लोगोफोर दा सिङाव मा दङ नायलांनि आरो नोंसोरनि लोगोआव आंजों फैबाय थादों स' आं भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर आङो माबाखौ बाइकखौ दोनबोबाय आरोना लोगोनि स्कुटिजों फैबाय आङो माने बिराद ट्राफिक ना एथ' बेबायदि ट्राफिकआव बेबायदि सालायनो हाया आङो ओंखायनो गोलैगोन मागोन ओंखायनो दोनबोनाय जाबाय आरोना दा नै पुरा ट्राफिक आरोना सराइखेलायाव बांसिनमोन दा सिङाव हाबबाय जोङो हाद्रिया नै जेरैथिंबो मानसि आरोना नै ओरैबायदि लोब ओमफ्राय गेट सफैबाय आरोना जोङो देग्लायनि बे 11 बावखुंग्रि फेस्टिभेल खुंथायाव हिरामणि बरगयारिया सौफैमारबाय आरोना फार्स्ट टाइम स' पुरा एक्साइटेडमोन आरोना दा सिङाव थांनानै नायबावसै मा दङ दा गेट मोनबाय आरोना लोगोफोर दा नोंसोरबो आंजों लोगोआव फैबाय थाबानो जाबाय नै मानसिफ्रा पुरा गासिबो नै मानसियानो मानसि स' लोगोफोर जोङो दा मा होनोमोनलाय स्कुटिखौ पार्किंआव दोनबाय आरोना ओमफ्रायहाय नै पुरा ओरैजायबो गासिबो पार्किंजोब पुरा पार्किं एरिया जोब आरोना बेयो मानसिफ्राथ' फैगासिनो लोबनो दा जोङो थांगासिनो लोगोफोर माबा होनोमोनलाय जों मेन लामाजों थाङासै आरोना अजों लाबोखो नै बिसोर मिन्थिसिगौ आरो दा बेक स्टेजजोंसो दंफैयो आरोना बेजोंसो हाबफैबाय जोङो ओमफ्रायहाय नै बिसोर गारि नुदोंना मालाय बिसिना माबा दंखायो मा होनो बेखौ पास दं VIP पास दंखायो ओंखायनो मालाय सोबोनो मोन्दों आरोना नै दा मेन स्टेजथिंजाय थांगासिनो दं नैबाव नै दालां फिसा खालामदों औवानि दालां बिथां दयलाराम राभा बिथांखौ जौस्रांसिम फैनानै गावनि मिलौदो देंखोजों मेथाइ रोजाबफैनो थाखाय आं गुरै खावलायबाय जोंनि जौस्रांसिम मेथाइ रोजाबफैगोन दयलाराम राभा मेथाइ रोजाबनाय सोलिगासिनो आरोना मेथाइ रोजाबनाय कम्पिटिसन ना मा बेखौ मिन्थिला जायगाया मेथाइ रोजाबसिगोन आरो ओरैजाय दखान गोजा आरो नै पुरा दखान गोजा हेलो अजों थांगोन ना दादा saya support Cailongआ मा जायगा बे गोजौआव हा आयौ ओरैजाय हाजोथिंजायना ओरैबायदि मानसिखा नै ओरैजाय बावखुंग्रि मोदायजोनि मुरथि दं आरोना लोगोफोर जेरैथिंबो मानसि ओरैजाय हाजो गाखोनाया लामाया ओरैजाय आरो स' लोगोफोर नुबायना ओरैबायदि मानसि जेरैथिंबो मानसि ओरै थां ओरैबो मानसि ओमफ्राय नै फैनायानो जोबा लोब गाखोगासिनो हाजोआव दावखोगासिनो ओमफ्राय आं दिनैसो मिथिबाय कि बावखुंग्रि फेस्टिभेला बेखौसो होनो आरोना गेजेराव नै ओरै जिं गासिबो दखान गोजा आरोना स' लोगोफोर जोंबो दावखोगासिनो हाजोथिंजाय नै मानसिखौ सिनायबावाखै आं ओरैबायदि आं सोर होनफैलाबायनो सानदों गासै जनानै नोंनि फ्रि मोनजागोन
नायसै एसे एनै नायसै नुसै नङा फ्रि मोनजाबा साहाबलांगोन बेखौ लुबैदोंथ' बोरै बिखौलाय सफैयाखै बियो दाबो दाख्लै मोनसे खोथा सोंनो नागिरदों बे बावखुंग्रिखौ मानि थाखाय फालिनाय जायो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ एसे खोन्थानोसै माने बेयावहाय माने गोजौआवहाय बाथौ मन्दिर दङ बेयाव थांनानै बोर बियोबा गोसो गोरबोनि लुबैनाय हास्थायनाया जाफुङो होननानै गोदोनिफ्रायनो आबै आबौनिफ्रायनो माने जों मानिबोबाय थायो बेनिखायनो बयबो गोजान गोजाननिफ्राय नट अनलि क'क्राझार बाक्सा उदालगुरि चिरांनि गासैबो आउट अफ बिटिआरनिफ्रायबो फैनानै बेयावहाय गाखोफैयो माने आं मिन्थिफेरामोन नालाय ओमफ्राय आं देग्लायसो फार्स्ट टाइम फैदों ओंखायनो स' बेनो आरो बैयावनो गेटआव दंखायो बावखुंग्रि बे आंनि लोगो दे फुंखा माने बेयो ओइ होनफैदोंमोन दहाय आं सोर जाखोसो सानदोंमोन ओमफ्राय दासो मानसिया गाबज्रिफिननानै रायज्लायनानैसो मिन्थिबाय आरोना दा आङो गाखोहैनानै बोर बिदो जाहाथे नोंनि हास्थायनायखौ मोनो अनजानाय नङा साख्रि दे साख्रि नोंनि जेखुनु नों बिगोन बेनो जाफुंगोन दे आसा खालामो राइट फैबा नोङो लेफ्ट जासिगोन फोरमायलां दाबा औ दे बाय बाय लोगोफोर जों दा ओंखारफिनबाय आरोना गोजौसिम थांथारासै जोङो माने प्लेन जायगासिमल' थांनानै फैबाय आरोना गोजौथिया जायगासिम गाखोहैयासै ओमफ्रायहाय दा नै मानसिफ्राबो फैनायानो जोबखाया आरोना जों ओंखारफिनबाबो नै मानसिफ्रा फैगासिनो स' लोगोफोर जोङो दा माने फोरमायलां दाबायाव जिरायदों आरोना माने आंनि लोगोनिनो ओमफ्राय दा एसे मा होनोमोनलाय बेखौ एम्फौ एवनाय जानोसै ओमफ्राय नै सफैबायबो एम्फौ एवनाया नै 200 थाखानो बेनो 200 थाखा गैथारा ओमफ्राय मानै माथामल' ओमफ्राय दा जागोनसै लोगोफोर थाथ'दोलाय गयसो जानो लुगैदोंमोन आं गय मथि होनानै हिरामथि होनानैथ' मोननाय नङा हिरामथि होनानै मोननाय नङा ओरैनो नर्मेल गय मोनगोन आरोना नर्मेल गयखौनो जानो बादों आं दा हिरामथि होनायखौ जानो हलाय बैयाव स' लोगोफोर जों ओंखारबाय आरोना बिनिफ्राय ओमफ्राय दा थांगासिनो जों जे जायगायाव गारि दोन्दोंमोन ना पार्किं एरियायाव थांगासिनो आरोना ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअ'आथ' बिदिनोसै मानसि एथ'बां जाफाजाखै एसेबां मानि भिडिअ'बो लानाय जायासै दा आं दिनैनि भिडिअ'खौ बावनो दोनथ'सै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो चेनेलाव गोदानसोबा साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबायथ' नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनबावसिगोन बाय बाय